बायहरनाय जों हाथरखि, नाथाय माथो गावगा हाया खारनाया। बोथोराव देलाय देलाय बोथोर थांनो फालो फालो सेंग्राफोरा नोंजों खारफागोन रंजानाय बोथोराव देलाय। दा दंफैयो जोङो दारागाव, जाय माने बाक्सानि फेमास पिकनिक स्पट। बाट दै गैयिनि थाखाय एबार बोसोराव मानसिफोरा बेफोरबायदि फैयाखै। आंजों दङ दा जोंहा जोंनिनो बिनानाव बिथां सुनु खेमफ्राय, बिथांखौ गिबियावनो बरायनाय जाहैबाय। आदसा, माबायदि मोनदों नोंथाङा दिनै बाक्सायाव फैनानै? बिराद मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों। दारागाव फार्स्ट टाइम फैनाय, फार्स्ट टाइम सुकियाव थांखांबाय, एबार दारागाव। दारागाव फार्स्ट टाइम ना? बेनिफ्राय माखासे नोंनि फल'वारफोर बाक्सानिफ्राय दङ न', बिथांमोनाबो नोंखौ लोगो हमनो फैनो नागिरदों, बिथांमोनखौ मा बुंगोन? फैबालाय मोजाङानो, आंबो एसे गोजोननाय मोनदों। दिनै माने नोंथाङाथ' जोंनि बिटिआर नि बड'लेण्डनि मोनसे ट्रेन्डिं कमेडियान नङा होमबा? दिनै नोंथाङा नोंथांनि रिल्स चेनेल, नोंथांनि चेनेल बा इउटुब एन्ड फेसबुकनिफ्राय बेसेबांसो माने नोंथाङा आर्निं खालामनो हाखो दिनैसिम? आं दिनैसिम बारा फंबायनिया ओमफ्राय न'आ? सोलिनो आन्था आं मासाव जथेस्थ' मोनो आरो। मासाव सोलिनो आन्था मोनो। बेनिफ्राय इयुनाव नोंथाङा मा थांखि लादों? अ आচ্ছা आচ্ছা। इयुनावबो बिदिनो ओरैजाय थांग्राया ना? मोजाङैनो खालामलांबाय थागोन, रायजोफोरनि अननाय मोनबाय थागोन होननानै आसा खालामो। असे खायफा जेनेबा गाज्रि असे ना ओरैनो बांसिनानो माने 100आव 80%आनो गोबां सापर्ट खालामो आरो 20%आ माने बिसोरबो माने गाज्रि गोसोजों सानथारा आरो, जेनेबा जानला मेनला कमेन्ट खालामो। आं दानिया बेफोरखौ माने पात्ता खालामला आरो, माने मोजांसो मोनो। माने गाज्रि कमेन्ट सोरबा होयोब्ला माने थै गरम जानानै बांसिन खालामनो जस खालामनो गोसो जस जायो आरोना। जेब्लासिम नोङो गाज्रि कमेन्ट फैया नों दावगानो हाखाया दावगानो नङा। गाज्रि कमेन्ट फैथारनांगौ आरो, होमबासो माने माबा मोनो आरो, माने मा होनगोन बेखौ? कनफिडेन्स। कनफिडेन्ट, माने स्ट्रेस लेभेला बारायो। आदसा, दिनैनि दिनाव बयबो बिहामजोआनो जा, लाइमोनफोरानो जा, इयुथ्सआनो जा, गासिबो रिल्स भिडिअ बानायो नङा होमबा? नोंथाङाथ' सासे रिल्स क्रियेटर। एसे रिल्स क्रियेटर सासे मानसिया जोंनि बड'लेण्डआव रिल्स भिडिअ बानायनानै गावनि लाइफखौ न'खरखौ दैदेनलांनो हायो ना हाया? हायो हायो, मानो हाया, हायो। आंनो दिनै आंनि हौवाया, आंना हासबेन्डआ माने बिदिनो हाजिरा खामला मावो, न'खरनि माने संख्रि फानलुखौ बियो होजोबो, नाथाय जिखिनि आरो फेमिलियाव जेनेबा गथ'नि फरायनाय गासैखौबो आंनो खालामजोबो आरोना। न'खरनि फारसे जि नांगौ गासैखौबो आंनो होजोबो। ओमफ्राय हौवाया बिदिनो माने दाथ' हाजिरा मावनानै फेमिलि सालायनाया जोबोद गोब्राब। होमबाबो दिनै आं माने बयखौबो बुंनो सानो आरोना, बहुदआनो जेनेबा रिल्स बानायदों, मोजाङै बानाय, जेनेबा गाज्रि मेसेज होनो दा सान। ससियेल मिडियाया मोजां गियान होग्राफोरनि थाखाय मोजां, गाज्रिनि थाखाय गाज्रि, बे गावनि सायावसो। नों जुदि अराय समनि थाखाय ससियेल मिडियाजोंनो जानो गोसो दंब्ला नों मोजांखौ माबा लानांगोन आरो, मोजां कन्टेन्ट लानांगोन। मोजां कन्टेन्ट लानानै अरायसम बे जानला मेरला ट्रेन्डिं माने बे साननैसोल' नायगोन नोंखौ, बिनि उनावनो नों जुदि गाज्रि खालामबाय थायोबा नोंखौ बबेयावबा थांबा नोंखौ मान सनमान होनाय नङा। जास्ट नायगोन नों फैसाखौ मोनगोन, नाथाय इयुनाव बे जेबो फिउचार गैयि जागोन आरोना। लास्ट कुइसन मोनसे, नोंथाङा डिग्रिखौ माबेसिमनिफ्राय दा मा बुंनो सानगोन जोबथियाव, नायगिरि बिथांमोनखौ मा बुंनो सानगोन? बिदिनो जेनेबा जाय जायफोरा रिल्स भिडिअ बानायो गासैखौबो गाज्रि होननानै सानजोबनो नाङा। बयबो माने एक्टिंखौ माने जास्ट मबाइलावसो बयबो जानला मेनला एक्टिं बानायो, जेनेबा फाल्थु नुयो, लेकिन रियेल लाइफआव बेफोरबायदि नङा आरोना। जिखुनु जायफोरा जोंनि बर' सिख्ला सेंग्रा बोराय गासैबो सोरबाफोर ससियेल मिडियायाव जुदि मोजां कन्टेन्ट बानायोब्ला फुल सापर्ट खालाम, गाज्रि बुंनो नाङा। मानो होनबा जों जुदि ससियेल मिडियायाव ओंखारा जोंनि बर' जाथिया गाहायाव गोलैनानै थागोन। गोबां गुबुन जाथिफोरा मालाय दावगालांगासिनो दं, गावनि जाथिखौ देखायगासिनो दं। बेबायदिनो जोंनि बर'आबो बयबो गावजों गाव सापर्ट खालाम, जाहाथे गुबुन हारिया जोंखौ नाख्रेबनो नाङाथों ना। लास्ट आंनि माने जायफोर फल'वार इउटुब आरो फेसबुकनि बिथांमोनखौ मा बुंनो सानगोन जा शर्टलि? आदायाबो जोबोद मोजां, बिदिनो माने मोजां मोजां कन्टेन्टफोर बानायो। मा बुङो जेनेबा बयबो अननानै आदाखौबो सापर्ट खालामना होबानो जाबाय। माने आदायाबो ओरैबायदि माने टेलेन्टेड मानसि आरोना, माने जोंहा बिसोरनि खाथियाव गसंबाबो एसे मोदोमफोरा मावग्लुंलायो आरोना। बिदि नंद्राया देसुन। ओमफ्राय आदाखौ सापर्ट खालामना हो। आदाया इउटुबावबो फेसबुकावबो बिदिनो ब्लग बानायो आरो जोबोद मोजां मोजां बाथ्राफोरखौ बुङो आरोना, ओमफ्राय मोजांबो मोनो। गोजोननाय थाबाय। आं बारा बुंनो रोङा बे रायजोफोर।